मोनना खाथि खाथिनो बैसागु जानाय। ओमफ्राय लेंहरनानै रायलायलायबाय बियो, माबा फैनानै माबा दाउट दंनो गुवाहाटिनि माबाजों दाउट दंनो बिदि होननानै आरो भिडिअखौ डिलिट खालामालासिनो आरो गोदान भिडिअसो बानायनानै फाइनालि जोङो गुवाहाटिनि माखासे माबाफोरजों फानग्राफोरजों ज' लिंक दं होननानैसो आरो होबावबाय बियो भिडिअ। होमबा बावथ' जों रागा जोंसिनबायना, भिडिअखौ दाननो थिननाया आरो भिडिअसो बानायनानै होदेरबावबाय। मानो फानग्रा होननांगौ? नों दासो हगारफैबावबाय नों। दाउ थाबा मानो थाखाय बिदि नांगौ? सोबांगोनसो आङो। अबाव नुनानै, अबाव नुनानै, अबाव नुनानै दाउ जादों नोङो? बे गथ'खौ अबाव नुनानै दाउ जादों नोङो? माने हिनजावनि लाइफ जाग्रा नोङो। नोंनाव मा मोनदों? ओइ, सासे हिनजावखौ नोङो हा थाखानि थाखाय सासे हिनजावखौ नोङो हा। नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। मैया रन्जय ब्रह्म बिथांखौ गामिनि सुबुंफोरा मानो न'आव थांनानै बुहैनो गोनां जादों, मानि थाखाय बेबायदि जाथाया जानो मोन्दों, बिनि जाहोनखौ मादै सिम्पुल ब्रह्म एक्ट्रिस, जायखौ जों सनाय होननानै मिथिनाय जायो, बिथाङा गावनि फेसबुक पेजाव गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायना होदों आरोना, मानो बिथांखौ बुनाय जादों, मा जाहोननि थाखाय। होमबा लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांग्रोदो। खुलुमबाय बयनिसिमबो। बैसागुनि आरोबाव खनसे फिन नोंथांमोननो खुलुमनाय जासिहरबावबाय। मैयानि जाथाया माने आग्रां बारस' माने बारा बुजियाखै मानसिफ्रा ना, माने हुलुस थुलुस जाबाय नालाय, बयनिबो आवाजफोरखौ खोनाला। दावराव दावसिजों माने आङो मोजाङै खोन्थाजोबनोबो हायाखै, हरबो जाबायमोन। लोगोसे बयबो बैसागुनि रंजादों, बैसागनि एकदम मेन सेकेन्ड टाइम ना। आंबो बिराद गोबाव बोसोरसैमोन आरो गामिजों रंजाफानो मोनैया। मानो होनोबा आङो गुबुन जायगायाव माने जार्ज जाहैनांगौ, बिजिरगिरि महरै थांनांगौ नालाय, बिराद गोबाव सम जाबायमोन आङो माने गामिनि मानसिफोरजों बिदि न'खर न'खर हाबनानै बैसागु माने सनमान लानो मोनैया। बिनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दोंमोन मैयानि समाव आरो मा गामिनिजों ज' लोगो लानानै माने बैसागु रंजानो थाखाय। दा मेन खोथाया जाहैबाय, जाय माने गथ'खौ बियो माने रन्जय ब्रह्म होनो आरो जों गामिनिनो बेबो सासे गथ'। आङो गथ'खौ सादा सिदा मोजां मोनोमोन, खिन्थु बिनि अभारद्राय गाज्रि जाबाय आरो बेना नङाय नङैनि कन्टेन्ट, जायखौनो माने पारमिसन गैया मा गैया सासे गथ'नि लाइफखौ जानाया मोजां नङाना। आङो माने बिराद दुखु मोनदों बे गथ'खौ। बिदि खालामनो नाङाना, बैसागु जानाय नामैनो माने बिदि भिडिअखौ हगारलाबायनो नाङा। बि सासे गथ'निखौ माने पारमिसन लायालासिनो बेथ' आरामसे साइबार क्राइमाव गोलैखायो। दा गथ'नि बिमायाबो जोंजोंनो बैसागु जानो ओंखारदोंमोन। ओमफ्राय गथ' न'खराव रावबो गैया हिसाबै गथ'आ गावसोरनो माने बे सेंग्राफोर ज' बिसोरो लोगो नांनानै रन्जय मोनाबो बैसागु जानो ओंखारदों नालाय, बे गथ'नि न'आव बिसोरो जौ लोंहैदों आरो दा गथ'आ जौखौ लुनानै होदों बिसोरनो। बे लुनाय भिडिअखौनो बे रन्जया खेबबाय, खेबनानै होबाय दे होबाय। ओमफ्राय गथ'नावबो पारमिसन लायासै बे डाइरेक्ट होबाय। गथ'आथ' लाजियो, बिदि ससियेल मिडियाआव ओंखारफेरा। गथ'आ बिराद मोजां गथ', नवोदयानि सासे साथ्र बियो, दा डिग्रि फरायगासिनो। फंबायाबो मोजां न'खरनि गथ', बिफायाबो जेएनबिआव मावो, माने नवोदयाव आरोखि। दा ओमफ्राय बियो मा होनो जौ लुनायखौ होबाय, होनानै ओमफ्राय माखासे कमेन्टआव फैबाय देखाय देखाय होननानै। माने बै एसे सिगां बावखुंग्रियाव गाज्रि भिडिअ भाइरेल जादोंना बेना रन्जयना, ओमफ्राय बे गथ'खौबो गाज्रि नंनानै बेखौ कमेन्टआव देखाय देखाय होनबाय। ओमफ्राय देखाय होननायावथ' दे मानसिफ्राथ' जानला मेनला कमेन्ट हरखायो, अरजाला। बेयो रन्जया गावनि पेजजों बियो रिप्लाय हरबाय, मा फानग्रासो बे गथ'खौ फानग्रासो होननानै बुंबाय आरो। दा गथ'आथ' लाजिबाय, बेहा मास्टारफोर दं, माबा लोगो दिगि दं, लाजिबाय, गाबबाय, आं सुइसाइद जानानै थैनोसै होननानै फन हरबाय जोंनाव। बिमा दंखायो नालाय, बिमा बिफानाव हरबाय गथ'आ गाबै गाबै। ओमफ्राय सिरियास जाबाय, जोंथ' हुलुस थुलुस फैबाय। माने लोगोफोरनाव बै रन्जयमोन, रन्जयनाव फन हरबाय, भिडिअखौ मानो बेबायदि होलाबायदों, दान दान होनबाय। डिलिट खालामाखै बे। दा गावथ' दा नै 1 घन्टा सिगां बियो भिडिअ बानायनानै होदों, डिलिट खालामदों मादों होननानै, खिन्थु बै समाव डिलिट खालामाखै बियो। रायजोफोरजों जोङो ज' हिनजाव हौवा माने ज' दंलायखाजोबोमोन ना, खाथि खाथिनो बैसागु जानाय। ओमफ्राय लेंहरनानै रायलायलायबाय बियो, माबा फैनानै माबा दाउट दंनो गुवाहाटिनि माबाजों दाउट दंनो बिदि होननानै आरो भिडिअखौ डिलिट खालामालासिनो आरो गोदान भिडिअसो बानायनानै। फाइनालि जोङो गुवाहाटिनि माखासे माबाफोरजों फानग्राफोरजों ज' लिंक दं होननानैसो आरो होबावबाय बियो भिडिअ। होमबा बावथ' जों रागा जोंसिनबायना, भिडिअखौ दाननो थिननाया आरो भिडिअसो बानायनानै होदेरबावबाय। ओमफ्राय दाना एकदमबारे फैनानै बिदिनो गावहाथ' बुरैयानो गैबावा, बे गथ'खौ सन्देह दंनो, सन्देह दं गोनांखायसो आं हगारदोंनो। ओमफ्राय कमेन्टखौ नोङो सोर लिरा, नों मानो बिदि होननानै मोरै प्रुफ मोनालासिनो नों मानो बिदि हगारखो होननानै बुंबाय आरो आङो बुंदों आरो सोंदों। ओमफ्राय दाउट दंनो, कमेन्टखौबो गाव लिराखैनो, गाव लेखाखौनो रोङा बे, सिक्ससिमल' फरायनाय बियो, लेखा रोङा। कमेन्टआव मा लिरदों बेखौनो गाव लिराखैनो। होमबा मा गोसोयै बे फानग्रा होननो हाखो? बे मारै सोर लिरनानै होखो? बे बुस्थुखौबो खिथानो रोङा गाव, सोरबा लिरदों होनलाबायो। नङा बियो एथ' भिडिअ होयो, बेनाव बे कमेन्टआ गासिबो सोर मानसिया रिप्लाय माबा लिरनानै होजोबनांगौ जाखो बेनो? ना मबाइलखौ सोरबा फेसखौ बिनिखौ सोरबा सानै सालायो नामा? बेबायदि आरो दासो आरो आंखौ होनबावबाय बेनो मेन होननानै आंखौ। आरो आंखौ होनदों माबा मा होनो बिसानिफ्राय होखारजाबायनो आङो। जाम्बा खि, आंखौ होखारनो, आंखौ होखारबायानो दे, आंहा गोदोनिफ्राय मावबोनाय थानायानो आंनि थाखाय खाफि। आं ओंखाराबाबो जेबो लस गैया। मानो होनबा जों कालसाराव हारिमुखौ मोजां मोननानै जों आगान होबोनायानो दासिम जों 35 बोसोर जाबाय। जाम्बा, जों बिसानिजों नाम खामायनानै फैखायाखै। जोङो हारिमुखौ मोजां मोननानै गोदो जोनोमनिफ्रायनो फैफानाय हिसाबै जोङो थाइसेबो थाखा गैयाबाबो जों गोदोनिफ्रायनो आन्दलननिफ्रायनो जोङो मोसा मोसा फैनाय जाबावनो नाम जाखानायखा। एक्टिं लाइनाव नाम जायाखैबाबो जों मोसानायाव नाम जाबोखानायखा। जों एसेब्लाबो हारिनि थाखाय माबा मोनसे होबोखानायखा। जों नोङो बुंबाबो नोंनि खोथाया जेबो रज'आ। नोंखौ हिंसा जादोंनो, गावखौ एसे डेभेलप जानायखौ, थाइफा थाइनै मुलि फाननानै मोननायखौनो नोंखौ हिंसा जानो। जोङो नोंखौ मोजांसो मोनदोंमोन, जों एसे मानसि जादों होननानै। जानला मेला कन्टेन्ट मोनदों होननानै हगारलाबायबा जागोन नामा हो? एफआइआर होनो नागिरदों जों दा, गामिनि जयै रायजो मोननैजों जों रायज्लायनो नागिरदों दा। आला दुगासो जाबावदों बे, जानला मेला कन्टेन्टसो होबावदों बे आंनि पके। माफ बिनांगौ बियो, एकदम आथिं खराय हान्थु खरायनानै माफ बिनांगौ बियो। बे गथ'नि थाखाय आङो रिप्लाय होनो गोसो गैयामोन, माने सासे जाम्बानि जाम्बाजों आं नांनो गोसो गैयामोन। नाथाय बै सिख्लाखौ साननानैसो आं भिडिअखौ बानायदों दे। मानो होनबा गथ'आ बिराद मोजां गथ' दे बियो। आरो माखासे कमेन्टआव होनदों मिथिया गारा फैसानि थाखायलायनो आं होदोंनो फेसबुक थाइसे थाइनैनि थाखाय। जाम्बि खि, सासे हिनजाव जानानै गासिबो हिनजावा गाज्रि जाजोबाथ'। सासे जों बिमा जानानै सासे फिसाखौ प्रटेकसन खालामनांगोन, प्रटेक्ट खालामनांगौआ जोंनिसो, जोंनि दायथ'। होमबा जों मोनथिखा हसिखा गामिनि गथ', मोजां गथ'खौ जों मानो सापर्ट खालामा जानो? जों गाज्रिबा सापर्ट खालामगोन नामा? सासे हिनजावा आंनियाव कमेन्टआव बिदि होनहरदों, फेसबुकनि थाखायलायनो आं होदोंनो। जाय मानसिया फेसबुकजोंनो भाइरेल खालामदों बे गथ'खौ, होमबा फेसबुकआव होफिनाबा माथो? बेखौ आरामसे माबाबाय थानांगौ नामा हो? बिदि एथ' गाज्रि माबा लानो नाङाथ', साननाय लानो नाङा। बिदियावनो गासिबो गाज्रि जाजोब्बाय। साफा सानै गाज्रिनि थाखाय माखासे गथ' मोजांखौबो गाज्रि होनफागोन नामा जों हो? होमबा लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायलांजोब्बाय नङा होमबा? बिथांखौ रायजोफोरा मानो न'आव थांनानै बुहैनाय जादों? दा नोंथांमोना कमेन्ट खालामदो, बे भिडिअनि सायाव नोंथांमोना मा बुंहरनो सानो। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। गोजोन्थों।